हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपडेट भिडिअ लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर अब्लाबो नोंथांमोननो आं फोरमायना होबावसै लोगोफोर बर'निनो मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो सावथुन दिहुनगिरि प्रबिन गयारी बिथांनि असे फिसाज्ला अलंबार गयारी बिथाङाबो सासे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर नोंथांमोना बयबो सिनायखायोआनो जानांगौ लोगोफोर नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायोआनो जानांगौ बर'नि मुंदांखा फावखुंगुर अलंबार गयारी बिथां आरो बर'निनो जाखांफुनाय मुंदांखा फावखुंग्रि पुजा बर' बिथां सानैजों रिलेशनशिपआव दंखायोमोन एबा मोजां मोनलायखायोमोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दायो मुंदांखा फावखुंगुर अलंबार गयारी आरो पुजा बर' बिथां सानैजों हाबा जाबाय लोगोफोर, कर्ट मेरिज खालामबाय लोगोफोर। स' गिबियावनो अलंबार गयारी बिथां आरो पुजा बर' बिथां सानैनिसिम बिथांमोननि गोथार जुलिनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन्स बावहरबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो बिथांमोननि गोथार जुलिनि थाखाय कमेन्ट्सआवहाय बिथांमोनखौ विश खालामहरबानो जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो पुजा बर' बिथांनि ब्लग्स भिडिअफोर नायोब्ला नोंथांमोना नुखाबायानो जानांगौ लोगोफोर। पुजा बर' बिथाङा गावसिनि हाबानि ब्लग भिडिअखौहाय इउटुबाव अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर। नोंथांमोना जाय नायाखै पुजा बर' इउटुब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर अलंबार गयारी आरो पुजा बर' बिथांमोना नोंथांमोननि सोरनि फेभरेट कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो बिथांमोननि थाखाय नोंथांमोना कमेन्ट्सआवहाय विश खालामहरबानो जाबाय लोगोफोर बिथांमोननि गोथार जुलिनि थाखाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिन भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।